हाय लोगोफोर आंनि बे हान्टार सिखारि यूट्यूब चेनेलाव बयखौबो बरायनाय थाबाय। आं मोनसे भिडिअ लाना फैलायबाय। बे भिडिअआनो बहुद मोजां जागोन आरोना रायजोफोर। बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनखौ मा बुंनो सानदों बुंहरबानो जाबाय आरोना कमेन्टआव नायनानै। बे भिडिअआनो जादों नायलांबाय थादो। नैबे माइआ आङो गायनायमोन। नैबे माइआ दा बेदर थांहांबाय। माइआथ' नों गायनाय र' बेखौ हले मोनथिखाबाय, नाथाय मोनसे बाथ्राखौसो बुजियासै आङो। र' खोनासंनायसिन। नैबे माइआ दा बेदर थांहांबाय। माइआ सोरबा बेदर थायो? मिनथावना बाथ्रा आरोना। माइआ बेदर थायो सोर खोन्थानाय? बेदर थांबायनो, बेदर थांबाय, माइआ बेदर थांबाय। माइआ बेदर थांबायनो। बे मानसिया बर' गुबै नंगौना नङाब्रा दारमासथिनि मिनिनो ओंखारखायो फाग्ला। माइआ कि बेदर थांहाङो? रायजोफोर कमेन्टआव लिरना खोन्थाहरबानो जाबाय आरोना। माइआ बेदर थांहांबायनो, नंगौ नङा कमेन्टआव एसे लिरना हरबानो जाबाय आरोना। उनाव बेसेनोसै भिडिअआ। आरो बे भिडिअनि गेजेरजों बेखौनो फोरमायनो सानोदि जायफोरा नायनानै थांगोन बिसोरो नायनानैल' थांनाङा आरोना। लाइक, कमेन्ट, शेयार एन्ड साबस्क्राइब खालाम आरोना। गोजोनथोंसै बेनो।